नै सनाफोर आं नैबे ना कर्स लाबोदों 1 केजि बेजों ओमफ्राय नैबे फालें टमेट'जों संनोसै एसे ओमफ्राय नैबे फ्रेसबिनखौ भाजिनोसै आरो बिदिनो नाखौ खनसेनो संजोबा आरो एवनानै दोननोसै आङो लोगोफोर नायलांबाय थादो नै आं दासो साराय जानदों आं दा एवनानै जानाय जायो ना मायो नायलांबाय थादो लोगोफोर जायोबाबो आं देखायलांगोन सनाफोर जानायखौ नै सनाफोर आंनि फालें हागजों नाजों संनाया मोनबाय सनाफोर दाना जानोसै आङो फ्रेसबिन भाजि एवबाय ओमफ्राय बेखौ जुल बानायबाय फालेंजों ओमफ्राय बिलाहि थाइसे होनानै मोनबाय आंना ओंख्रिया नै खोबनानै दोनबाय हेल' लोगोफोर नै आं ओंखाम जानायखौनो देखायबावनो नागिरबाय दिनै नायलांदोलाय अननानै आङो नै फालेंजों ना खरसजों बानायदों जुल ओमफ्राय नैबे फ्रेसबिन भाजि बांद्राय आइटेमबाबो आं बारा जानो माखौ मानो जायो दा बेखौनो जानानै आं आंनि गोजोननायखौ लानोसै ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो ओरैनो कमेन्ट होनानै होलांदो ओमफ्राय सोरबा जुदि गोदानै नायफैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होलांदो अननानै होमबा आं जानायखौ सुरु खालामसै नोंथांमोनहा जोबजासे नायलांदो दे गुदुंथारहाय नै नायाबो फ्रेसबिन भाजि गुदुंथार ओंखामबो उखैबाय दा खैथा जाखो 7:30 जाबाय मोनाबिलिनि फुंनि 10टायाव जादोंमोन ओंखाम एसेल' सानाव जायाखिसै ना खरसखौ सोर सोर जानो मोजां मोनो आं ना खरसजोंसो संनानै जादों फालेंजों ना खरस सोर सोर जानो मोजां मोनो खिन्थाहरदो सनाफोर मानसियानो गुफुंखा अब्लाबो मेजेम गोनांखौल' जानो मोजां मोनो आङो गुस्थियाव थांबाय नायाबो नाखौनो जानो लुबैनानै मोनब्रै पिस लालायलायबाय आं
नङाबा मोनसेजोंनो जाजोबनो हायो ओंखाम बोथिसेखौ राव गैया हारसिंनो जेसे संदों जाजोबनो हायो आं गोथावथार फालें हाखौ आं दिनैसो जादों बे बोसोराव जायाखैनो होनजायो मालायफ्रा मालाय अमा बेदर हांनाय अमा बेदर सावनायजों जायो गोथावनो आं दा बर्थमान अमा जायैखायनो माबाया मालाय जानायखौ जि मोजां नुथारो आङो अमा बेदर गोरान अमा बेदर हांनाय फ्रेसबिनखौबो मोनब्रेबा जानो सुखा आधा हिजा जा गोथाव जाखादोंहाय फालेंजों ना खरसजों जा गोथाव जादों सोरबा सोरबा जाया होननानै मिथिगौ आं खायसे जानो बायोनो जाजोब्बाय आं फ्रेसबिन भाजि मोननै मोनथाम थाबाय सनाफोर आंनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय जायफ्रा जोबजासे नायदों बिसोरनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय ओमफ्राय जायफ्रा गोदानै नायफैदोंमोन बिसोरो अननानै आंखौ साबस्क्राइब आरो लाइक कमेन्ट होनानै गालांदो प्लिज गोजोनथोंसै बाय बाय